खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना खोनासंनो मोनदों जोंनि बड'लेण्ड एफेयार्सनि गेजेरजों मासे ना थेंगोनानि सल'बाथाखौ। सल'बाथाखौ फरायथिदों आं आसारानि दैमारिया। फै बिदिब्ला जों खोनासंदिनि। खोनासंनायनि सिगां आं मोनसे बाथ्रा फोसावनो लादों लोगोफोर। स' बिदिब्ला नोंथांमोना खोनासंगोन। नोंथांमोना दासिम जोंनि चेनेल बड'लेण्ड एफेयार्सखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन। मानोना बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना जिके, कारेन्ट एफेयार्स, रादाबफोर आरो सुंद' सल', सल'बाथाफोर खोनासंनो मोनगोन। स' बिदिब्ला गोबाव दाखालामसै, अन्नानै साबस्क्राइब खालामदो। दानिया सल'बाथायाव फैबाय। मासे ना थेंगोनानि बाथ्रा। सानसेखालिनि बाथ्रा दै, सासे जोबोर निखावरि मानसिया जेखाइ गुरनो थांनानै सानसे मानि गुरबाय, नाथाय ना थेंगोना मासेनि अनगायै आरो जेबो ना मोनमारासै। जोबथारनायाव बे मासेल' नाखौनो न'आव लाबोना जानो होननानै सायनो लाहां समावनो ना थेंगोनाया राव होबाय, "आदा, आं ना थेंगोनानि राजा, नों आंखौ जानाङा, आं अरायबो नोंनि मोसौ गुमना होगोन।" बे मानसिया ना थेंगोनानि बाथ्रा बादिनो बिखौ जायालासेनो उन सानखालिनिफ्राय जाहो लोंहो मोखौ गुमनो हरो। ना थेंगोनाया मोखौनि फाफ्लियाव गाखोना लानानै गावनि सुजों थुयै थुयै होना लांना फोथाराव गुमहैयो। बिब्दिनो गोबां सान थांबाय। सानसेखालि ना थेंगोनाया मोखौखौ गुमनो थाखाय दरसे अरननि खाथिसिम लांबाय थानायावनो मासे दानबआ खुगा हां हां सिनानै गोलांना थानाय मोनहैबाय। दानबआ मोसौखौ नुमारैनो जानो होसोफैनाय नुनानै बिखौ खबरदारि खालामनानै नाया बुंनायसै, "हे दानब रथ' रथ' नों आंखौ नुवाखै। नों आंखौ फेजेननो हाबासो मोसौखौ दांनो मोनगोन, नङाब्ला नोंनि जिउनि आयदा जाखागोन।" दानबआ बे फिसा ना थेंगोनानि अख्रा आखु नुनानै मिनिग्लाबना आखाइ मुथायाव लाना सेफ्लेगारनो साननायावनो आखाइ थुरखायाव सुजों दोना होबाय। लोगो लोगो दानबनि आखाइया सानायजों बद गैया जानायसै। दानबआ सहायनो हायै जानानै आयखां बायखां खालामनो लानायसै। दानबआ बुंनांगौ जानायसै। "आइयु, आगारना होलै, नोंनो जा नांगौ बेखौनो होगोन आगारना हो। " थेंगोनाया राव होबाय, "नोंखौ आगारना होनांगौब्ला मा होगोन सिगां हर। " अबा दानबआ उदैनिफ्राय दोरबैनि आस्थाम गंसे दिहुनना होनानै बुंबाय, "बे आस्थामखौ लाइजौआव दिहुननानै खुलुमखांब्लानो आस्थामनि मुहिनि गुनाव नोंनि न' बां गासै दोरबैनि जालांगोन आरो देउलि दोरबि सान्दि जाखागोन। " ना थेंगोनाया दानबनि बे बाथ्राखौ खोनानानै दोनो गारबाय आरो आस्थामखौ लानानै न' मोनफैबाय। न' मोनफैना गिरिनि आखाइयाव आस्थामखौ होनानै गासै बाथ्रा बेखेवना बुंनायाव गिरिया गोसो खुसिजों आस्थामखौ लाइजौआव दिननानै सिबिनायजों खेरायनायाव बिनि न' बांफ्रा दोरबिनि जाखाजोब्बाय आरो दोरबि सान्दिजों न' उसिफबबाय। गिरिया अबानो गइ गोरलै फाथै गोरलैजों गावनि फिसाजोखौ थेंगोनाजों हाबा खालामना होबाय। बिदिनो बुरजा सान बाबेनलांबाय। सानसेखालि थेंगोनाया गावनि खस्लाखौ दै जिङाव दिननानै दैसायाव दुगैबाय थानाय समावनो बिसिया खस्लाखौ लाबोनानै अराव खावगारबाय। थेंगोनाया सासे समायना जल' मानसि जानानै थानांबाय। बेनिफ्रायनो बिसोर सुखु गोजोनै राजाफोरबादि संसार जानानै थानायसै। ना थेंगोनाया दानबनि बे बाथ्राखौ खोनानानै दोनो गारबाय आरो आस्थामखौ लानानै न' मोनफैबाय। न' मोनफैना गिरिनि आखाइयाव आस्थामखौ होनानै गासै बाथ्रा बेखेवना बुंनायाव गिरिया गोसो खुसिजों आस्थामखौ लाइजौआव दिननानै सिबिनायजों खेरायनायाव बिनि न' बांफ्रा दोरबिनि जाखाजोब्बाय आरो दोरबि सान्दिजों न' उसिफबबाय। गिरिया अबानो गइ गोरलै फाथै गोरलैजों गावनि फिसाजोखौ थेंगोनाजों हाबा खालामना होबाय। बिदिनो बुरजा सान बाबेनलांबाय। सानसेखालि थेंगोनाया गावनि खस्लाखौ दै जिङाव दिननानै दैसायाव दुगैबाय थानाय समावनो बिसिया खस्लाखौ लाबोनानै अराव खावगारबाय। थेंगोनाया सासे समायना जल' मानसि जानानै थानांबाय। बेनिफ्रायनो बिसोर सुखु गोजोनै राजाफोरबादि संसार जानानै थानायसै।